खुलुमबाय स्टुडियो दं आङो राकेश रामसियार गिबि खेबनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद आरो माइनाव आफादा जथायै बे समाव आसामनि गं 18टा मिरु आनजाद मिरुआव बे समाव धोरोमारि रोंगौथि आनजाद खुंफुंदों। थिग बिदिनो बोखावजाय लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादनि हेफाजाबजों धेमाजि जिल्ला जनाय UNB बड' गोसोखां गोजौसिन गेजेरारि फरायसालियावबो आनजादखौ खुंफुंदों। आसामनि गं 18 जिल्ला आफाद मिरुआव गासै सा 1244 फरायसाफोरा बे धोरोमारि रोंगौथि आनजादआव बाहागो लायो। मिरु दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि राजेश बसुमतारी बिथाङा फोरमायदों दि दिनै जनाय UNB बड' गोसोखां गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव सा 114 फरायसाफोरा आनजाद लिरो। मख'नो गोनां दि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादनि बानजायनाय बेबायदि हाबाफारिखौ लानायनि गुबै जाहोना दानि लाइमोनफोरखौ बेबायदि सोलोंथाइ लानायजों लोगोसे धोरोमनि फारसेबो गोसो होनानै बाथौ धोरोमखौ मुलुगाव गोसार होनायनि थांखिजों आरो गाज्रि लामायाव थांनायनिफ्राय रैखाथि होनायनि थांखिजों बेफोरबायदि हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायदों। आरो बे आनजादनि गेजेरजों टप 5 सिम सायख'नानै बान्था महरै सेथियाव 19,000 निफ्राय लानानै माखासे बान्था होनायबो जागोन होननानै फोरमायदों। लोगोसे फैबाय थानाय समावबो लाइमोनफोरनि इयुननि मोजांनि थाखाय बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थागोन होननानै फोरमायथिदों। गिबियावनो लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै धोरोमारि खुलुमनायखौ गासै सुबुं माहारिनिसिम बावहरग्रोनाय जाबाय। लाइमोन आरो माइनाव आफादा जोङो मोनसे थांखि लादोंमोन आरो बे थांखि लानायनि गेजेरजोंनो दिनै 2025 मायथाइनि नभेम्बर दाननि 2 खालाराव जोङो मोनसे धोरोमारि रोंगौथि आनजाद बे आनजादखौ जोङो खुंनाय जादों। बेखौ अल अभार आसामनि गेजेराव जोङो बे आनजादखौ खुंनाय जादों। बावहाय जोङो गासै आसाम नाङै गासै 18 गं सेन्टाराव जोङो दिनैनि बे आनजादखौ खुंनाय जादों आरो बावहाय जोङो गासै फरायसाफोरखौ मोननो हादों एबा आनजाद लिरगिरिफोरखौ मोननो हादों गासै 1244 सा केन्डिडेटखौ जों मोननो हादों। खुब गोजोननाय मोनदों जोङो बेनि जोहै। जोङो लाइमोन आरो माइनाव आफादा जि मोनसे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ लादों बावहाय जोङो एसेब्लाबो जों जाफुंसारनो हादों होननानै जों बुंनांगोन। बे समाव जोङो लखिमपुरनिफ्राय हमनानै लखिमपुर जिल्ला बिसनाथ, सनितपुर, उदालगुरि, भेरगाव आरो सालबारि, गुवाहाटी, कामरुप, क'क्राझार, गसाइगाव, कार्बि आलं, गलाघाट जों बेबादि जिल्लायाव जोङो बे आनजादखौ खुंनाय जादों। सोलोंथाइजों लोगोसे दानि लाइमोनफोरा नैबे धोरोमारि जे आनजाद खुंनायजों माखासे लाइमोनफोरा गाज्रि लामायाव थांदों। बिनि सोलायनाया माबायदि फैगोन होननानै आसा खालामदों? जोङो लाइमोन आरो माइनाव आफादा जे मोनसे थांखि लादों आरो बे थांखियानो जोंनि गोदान जेनेरेसनफोरखौ जोंनि लाइमोन बिथांमोन उन्दै फैबाय थानाय बिथांमोनखौ जोङो मोनसे धोरोमनि थार लामाजों जोङो लाबोनानै मोनसे माहारियारि आफादखौ जोङो राफोद दाफुंनायाव मोनसे समाजखौ राफोद दाफुंनायाव जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो एसेब्लाबो खामानि मावनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। जायखौ जोङो सिलेबास महरै जोङो बाथौ धोरोमारिखौ लोब्बा लाफानानै आरो जोंनि समाजारि खान्थि जेरै हाबा खान्थिफोरनि सायाव आरो जानाय लोंनाय जोंनि ट्रेडिसनेल फुडफोर दङ। जोङो बेफोरबायदि माखासे आयदाफोरखौ सिलेबास महरै लानानै जोङो होनाय जादों। बेफोरनि गेजेरजों जोङो जोंनि समाजनि माखासे बाथ्राफोरखौ मोनथिहोनायाव जोंनि गोदान जेनेरेसनफोरखौ जों मोनथिहोनायाव जोङो एसेब्लाबो आवगायलांनो हागोन होननानै जों मिजिंथिनाय जादों। गाननाय जोमनायाबो दिनै बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों सोलायनाया फैगोन आसा खालामदों। निश्चय जोङो थारैनो जोङो साननो हादों। जिहेथु मोनसे खोथाखौ जोङो साननांगोन जे जायफोर सुबुंफ्रानोखि बा जोंनि उन्दै जेनेरेसनफ्रा धोरोमनिफ्राय गुबुनजों जायखारलांनाय जेरै ड्राग्स जानाय बा निसा जानायनि लामाजों हान्थिलाङोब्लानो जोंनि माखासे समाजा राफोद जानायाव जोङो लोरबां जानो नागिरो। राफोद जानायनिफ्राय जों गोजानाव थानो गोनां जायो। दा बे बिथिङाव जोङो जोंनि समाजारि खान्थिनि जि सिलेबासनि मोनसे आयदाखौ जोङो फरायसाफोरनो होनायाव जे फरायसाफ्रा बेखौ नागिर फरायनो गोनां जादों। जोंनि जानाया जोंनि ट्रेडिसनेल फुडा जोंनि दोरोङारि जानायफ्रा जेरै हाबायाव हाथासुनि खुरोब्ला
मोनसे आगजुखौ नांथारगौ जोंनो जेरै हाथा आइजेंखौ जोंनो नांथारगौ बे हाथाखौ आइजेंखौ नङाब्लानो जोङो जोंनि हाथासुनि खुरनाया जाफुङा बे मोनसे बिथिंखौ जोङो जे बेफोरबायदि माखासे सिलेबासखौ होनानै बे सोंथिफोरखौ होनायनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा बेबायदि माखासे समाजारि बिथिंफोरखौ बिसोरो फरायनो गोनां जादों स्टाडि खालामनो गोनां जादों स्टाडि खालामनाय लोगो लोगोनो फरायनाय लोगो लोगोनो बिथांमोना जोंनि समाजनि माखासे खान्थिफोरखौ मोनथिनो हादों मोनथिनो नाजादों एबा मोनथिनो हादों होननानै जोङो आसा खालामदों जोङो देग्लाय फार्स्ट टाइम लाइमोन आरो माइनाव आफादा बे 2025 मायथाइयाव गिबि बे आनजादखौ जोङो खुंफुंनाय जादों आरो जों फैबाय थानाय समाव बेखौ जोङो लाफुंबाय थागोन मिजिं खालामनाय जादों जोङो खुंबाय थागोन आरो बे समाव गासैबो जिल्ला आफादनि बाथौ धोरोमारि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ खूब हेफाजाब होबाय बे हेफाजाबनि गेजेरजोंनो जोङो दिनैनि आनजादखौ जोङो खूब मोजाङै खुंफुंनो हादों होननानै जों मिजिं खालामदों लोगोसे जोंनि उन्दै फरायसा बिथांमोनाबो जे 1244 सा बाहागो लानानै जे जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होदों माहारि दानायनि जि जोङो सिन्था सरजा खालामनानै बे थांखिखौ लादों आरो बे थांखिखौ जाफुंहोनायाव बिथांमोना बाहागो लानानै हेफाजाब होनायनि थाखाय जोंनिफ्राय खूब गोजोननाय थादों लोगोसे बिथांमोनखौ जोङो उननि नेक्स्ट बोसोरावबो जों लाबाय थागोन बेबायदिनो बोसोरै बोसोर जों बे हाबाफारिखौ खुंबाय थानो थाखाय जोङो सानना लानाय जादों थांखि लानाय जादों बेवहाय इयुननि जि मोनसे आनजाद खुंबाय थागोन बे समावबो जोंखौ हेफाजाब होबाय थागोन जों बेखौ मिजिं खालामदों औ जोङो थारैनो लाइमोन आरो माइनाव आफादा मोनसे सावरायनायनि गेजेरजों जोङो टप 5 खौ जोङो सायख'नानै बे टप 5 खौ जोङो बबेबा मोनसे थावनियाव जोङो बिथांमोनखौ लानानै जोङो बावहाय अरेलि बिथांमोनखौ सोंबावनाय जागोन बावहाय 25 मार्कनि थाखाय बिथांमोनखौ जोङो सोंबावनाय जागोन दा बावहाय जोङो फार्स्ट सेकेन्ड थार्डखौ जों सायख'नानै साबानो जोङो बान्था बावनो थाखाय लादों बावहाय जोङो सेथि बान्थानि थाखाय 12,000 सिम जों लानानै फारियै जों माखासे बान्थाखौ राननानै बावहाय माखासे नेरसोनारि बान्थाफोरबो दंबावो जों बे बान्थाखौ जोङो होनो थाखाय थि खालामनाय जादों नैबे आनजाद सेन्टारनिफ्राय माबायदि आसा खालामदों फरायसाफोरखौ जे बिथांमोना जे नैबे आनजादथिलियाव जे फरायसाफोरा जे जोंनि आनजाद होबाय धोरोमनि बेलायाव माबायदि आसा खालामदों फरायसाफोरा आनजादाव माबायदि फिथाइ मोनगोन होननानै जोङो फरायसाफोरनि जि गोसो गुदुं जानानै दिनैनि बे बाहागो लाफैनायखौ नुनानै गोजोननाय मोनदों बावहाय आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्टनि बे जनाय हालामाव थानाय नैबे UNB मेम'रियेल बड' हाइ स्कुल बेवहाय खुंजानाय बेवहाय सेन्टाराव गासै 114 सा फरायसाफोरखौ जों मोननो हादों बे सेन्टाराव बेनिफ्राय जोङो मोनथिनो हादों बिथांमोननि जि मोनसे गोसो गुदुङै आनजादखौ लिरफैनायाव जोङो मोजांखौनो फिथाइखौ मोननो हागोन होननानै जों आसा खालामो